जोंनि गेदेर बासायगिरि फोरबो जिसुनि मुङाव बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनाय जाबाय। दिनैनि बाइबेल सिरियाव लानाय जादों जहन लिरनाय गाहाम रादाब बिजाबनि 15-4 सिरिनिफ्राय। बेवहाय लिरनाय दं, नोंसोरो आंनियाव था, आंबो नोंसोरनियाव थागोन। दालाया द्राक्षा बोन्दोङाव थायाब्ला फिथाइ थायनो हाया। फोरबो जिसुआ बे बाथ्राखौ गावनि गाहाम हाबा मावनायनि उन बाहागोआव चेलाफोरनो बुंदों। गुबुन खोथायाव चेलाफ्रा माबोरै गाव गैयै समाव फिथाइ थायग्रा बिफां बायदि मावलांनो हागोन बेखौ फोरोंनो थाखाय बुंदोंमोन। फोरबो जिसुआ चेलाफोरखौ नागारनानै सोरगोआव थांब्ला बिनि मोदोमजों खाथियाव गैयै समाव माबायदि फिथाइ थायनाय जिबन जानो हागोन एबा माबोरै बिसोरनि मावनायफ्रा जाफुंनो हागोन बेखौनो फोरोंनानै बुंदोंमोन। बिनि बेलायाव जिसुआ बुंदोंमोन, नोंसोरो आंनियाव था, अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। बेनो फिथाइ थायनायनि गिबि आगान। फोरबो जिसुजों जों नांथाबनानै थाब्लासो बियो जोंनियाव थागोन। आरो फोरबो जिसुनियाव नांथाबनानै थानायानो जिबननि फिथाइ थायनायनि गिबि आगान। जेरैहाय दालाया द्राक्षा बेन्दोङाव थायाब्ला फिथाइ थायनो हाया, रानलाङो, बेबायदिनो जोंनि बेलायावबो जिसुजों नांथाबनानै थायाब्ला जों जोंनि जिबनाव फिथाइ थायनो हाया। सोंलु सफैनो हागौ, माबायदि फिथाइ बेलाय होननानै। बे फिथाइयानो जाबाय जिउनि फिथाइ, गोथार जिउनि फिथाइ। अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायनाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय। गालातियानि 5:22 सिरि। फोरबो जिसुआ जेरैहाय आग्लाय बिग्लाय जिबन होनो थाखाय समाय लादों, बेबायदिनो गासैबो बिथिङाव जोंनि जिबनाव फिथाइ थायगोन। साननो हागौ, माबायदि नांथाबनानै थानो। फोरबो जिसुजों नांथाबनानै थानायनि गोबां राहानि गेजेराव गाहायै जेब्लायबो आरज गाबनायजों, इसोरनि बाथ्रा बाइबेलखौ फरायनायजों, फोथायग्राफोरजों खुलुमनायाव लोगो लाज्लायनायजों आरो बिनि फोरोंनायफोरखौ मावनायफोरजों जों बिजों नांथाबनानै थानो हायो। जोंनि जिबनाव फिथाइ थायनोब्ला जों जेब्लायबो जिसुजों नांथाबनानै थानांगोन। रंजानाय समाव जिसुजों नांथाबनानै थानांगोन। दुखुनि समाव जिसुजों नांथाबना थानांगोन। निदाननि समाव जिसुजों नांथाबना थानांगोन। आंखालनि समाव जिसुजों नांथाबना थानांगोन। थारना एबा नासयजानाय समाव जिसुजों नांथाबनानै थानांगोन। अब्लासो फोरबो जिसुआबो जोंजों लोगोसे थागोन आरो जोंनि जिबनाव गोबां फिथाइफोर थायनो हागोन। हामबायसै, फै जों आरज खालामनि। अ जोंनि सोरगोआव थानाय अनख आरो बासायगिरि आफा इसोर, बे दिनैनि बाइबेलनि सिरिनि थाखाय नोंखौ हामबाय होनो। जोंनि खोनासंग्रा साफ्रोमनोबो नों आशीर्बाद खालामदो, जाहाथे बिसोर बयबो नोंजों नांथाबनानै थानो हागोन आरो गोबां फिथाइफोर थायग्रा सुबुं जानो हागोन। बिसोरनि मावनाय दांनाय गासैयावबो गोबांथार फिथाइ थायनाय बायदि जाफुंहोदो। जोंनि सासेल' बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिनाय जाबाय। आमेन।